ABSU आरो बर' साहित्य सभा बिथांमोननि खावलायनायावहा जों बिथांमोनखौ फोथायनानै फैदों। दिनै नीरब बिथांमोना NLFBजों सावरायनायनि बेलायाव बा सावरायनांगौ होननानै बिथांमोना दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै। जों खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ थामनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा जेरावखि थाया दसे खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं गेदेरमा रायजो राजाफोरजों फंनैसो सावरायगोन। फंनैसो खोथा सावरायनायनि सिगां आङो NLFBनि दैदेनगिरिफोरनि माखासे खुगानिफ्राय मा बुंलांदों सावरायनायनि सायाव आबसुनि दैदेनगिरि, साहित्य सभानि दैदेनगिरि, गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आङो निमाहा बियो। रायजो राजाफोरनि खाथियाव गुबुन चेनेलनि माखासे आं भिडिअखौ एसे खोनासंहोनानै जाहाथे रायजो राजाफ्रा एसे खोनानानै बुजिलांबाय जानो हागौ NLFBनि दैदेनगिरिफ्रा मा बुंलांदों। आरो बुंनांगोन जाय चेनेलनि बिथांमोन जेरै खस्थ' खालायनानै NLFBनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय बेसेन गोनां बिबुंथिखौ रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनो हादों आरो जाय बिथांमोनहा खस्थ' खालायनानै बे चेनेलनि गेजेरजों बे रादाबखौ बुहुमनि बर'फोरनो फोरमायनो हादों, आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे बिथांमोनखौ आङो खुलुमो आरो आं बिथांमोनखौ आसा खालामो जाहाथे बिथांमोना आङो रायजो राजानो एसे खोनासंहोनायाव जाहाथे आंखौ गाज्रि मोना आरो बिथांमोननि चेनेलखौ आङो खस्थ' खालायनानै बे माखासे रादाबखौ बुथुमनो हादों। जाय बे बिथांमोना चेनेलनि मालिक आरो बिथांमोना जेरै खस्थ' खालायनानै बे रादाबखौ बुथुमनो हादों, बिथांमोना आंखौ बे ससे रायजो राजानि खाथियाव खोनासंहोनायखौ जाहाथे आंखौ गाज्रि मोना, माबाफोर गोरोन्थि जादोंबा आङो निमाहा मोनगोन होननानै बे चेनेलनि बिथांमोनखौ आं आसा खालामो। रायजो राजाफोरनि खाथियाव आङो खावलायो दिनैनि समाव NLFBनि दैदेनगिरिफ्रा जेरै दुखु गोनां बाथ्रा फोरमायदों NLFBआ मानि थाखाय जोनोम मोनफिनखो बेखौ आङो रायजो राजाफोरनि खाथियाव माखासे बिथांमोननि खुगानि बुंनाय बायदि आङो फोरमायनो आं आसा खालामो। NLFBनि दैदेनगिरिफोरनि बिबुंथिखौ जोङो हमदांनानै एसे जोङो गुवारै फोरमायोबा बा सावरायोबा जाय NLFBनि दैदेनगिरिफ्रा गावनि गथ' गथाय, न'खरनि बिदा फंबाय, गावनि लोगोफोरखौ जेरै बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआर एकर्डआव जेरै बर' हारिया नंखायफ्ला थगायजादों, गावनि दैदेनगिरिफोर, गावनि सिनियर जुनियर जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोनखौ उदां खालायगोन होननानै जेरै बिटिआर एकर्डआव थगायदों, नाथाय बयबो आसा खालामदोंमोन जेरै सरकारा सानसे समाव बिर जोहोलावफोरखौ सोरखौबा बुथारदों, सोरखौबा सुथारदों, सोरखौबा बिदि अनेक केस होनानै जायफोर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जोबथेसालियाव दोननानै हाजार हाजार सम जोबथेसालियाव दोननानै जेरै बिटिआर एकर्डनि उनाव दिनैसिमबो उदां जायाखै। बयबो आसा खालामदोंमोन उदां जागोन होननानै आरो जायफोर बिर जोहोलावफ्रा अरनबारि गेजेरनिफ्राय थाइसेबो थाखा सिपिआव गैया, जायफोर बिदा फंबायजों बिमा बिफाजों रायजो जानो होननानै फैदोंमोन, सोरबाया बिमा बिफा थैनानै थांजाबाय, सोरबाया बिदा फंबाया आलाय सिलाय गुबुन गुबुन जायगायाव हाजिरा थुजिरा मावनानै न' बांखौ सिलिंखार सरकारनि सायाव खालामजानानै सिलिंखार जानानै आलाय सिलाय नबथियानो गैया। बेबायदि NLFBनि जायफोर बिर जोहोलावफ्रा बेबायदि जानानै दं। थाइसे थाइनै सरकारनिफ्राय हेफाजाब मोनगोन होननानै दिनैसिमबो आसा दङ। बिथांमोना दिनै मालायनि नबथि, मालायनि न' बाङाव भारा थानानै दिनैसिमबो दं। बिनि सायाव दिनैसिम बर' दैदेनगिरिफ्रा सोंनाय फिननाय गैया। दिनैसिमबो मालायनि बिथा, मालायनि नबथि, दिनैसिमबो मालायनि सोरनिबा नबथियाव न' लुनानै, सोरनिबा न' भारा थानानै दिनै जायफोर बिर जोहोलावफ्रा थानो गोनां जादों, जेरै बेसेबांबा बोसोर अरनबारियाव थानानै बिटिआर एकर्डनि उनाव दिनै गावनि न' होननानै, गावनि बिमा बिफा, गावनि बिदा फंबाय होननानै होसोबोदोंमोन, दिनै आस'खान्दा बिमा बिफानि महरखौबो नुवासै, बिदा फंबायनि महरखौबो नुवासै, सरकारनि माखासे बुख्रेब सुख्रेब खालायनायाव न' बाङा सिलिंखार जाबाय, बिदा फंबाया गुबुन गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जाबाय, बिमा बिफाया दुखुजोंनो बेमार सेमार जानानै थैनानै थांबाय। बेबायदिखौ जायफोर NLFBनि दैदेनगिरिफ्रा सिन्था धारना खालामनानै NLFB आफादखौ जेरै नंखायफ्ला एकर्डखौनो होदोंब्ला फिनै गावनि आगोमा लोगोफोरखौ
गावनि गथ' गथाय, गावनि बिमा बिफा, बिदा फंबाय, गावनि लोगोफोरखौ उन सिगां सारनानै हारिनि माखासे थगायजानायखौ साननानै जान्जि खाफ्राफिनदोंमोन। बे समाव आबसु साहित्य सभा सावरायलायनानै बिथांमोनखौ लाबोफिननायनि थाखाय जोंनि बर' हारिनि सिबिजाथाव आबसुनि दैदेनगिरिफोर, बर' हारिनि साहित्य सभा जेरै मोननै हान्जाया सावरायलायनानै NLFB आफादखौ सरकारजों सावरायलायनांगौ, बर' हारिया खौसे जानानै थगायजानायफोरखौ सावरायलायनानै लाबोफिननांगौ होननानै बिथांमोनखौ जान्जि खाफ्रानाय आरो बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय फिनै जिउ दान होनो होननानै गावनि आंगो लोगोफोरनि जोबथेसालियाव थानाय, गावनि लोगोफोर आलाय सिलाय जानाय, बर' हारिनि थांखि बिथांखिखौ फैमाल खालायनायनि जाहोननि थाखाय जान्जि खाफ्रानायखौ हांख्रायनानै लाबोफिननायनि उनाव जाय NLFB दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय, जाय आबसुनि दैदेनगिरिफोर, जाय साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ मोजां मोजां खोथा होननानै लाबोनानै दिनै बिथांमोनजों खबरानो गैया। आं आसा खालामो आबसुनि दैदेनगिरिफोर आरो साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा सरकारजों सावरायलायनानै थाबैनो बर' हारिनि जायफोर जोहोलाव जोहोलावजोफ्रा जोबथेसालियाव थादों, जायफोर आलाय सिलाय बिर जोहोलावफ्रा दिनैसिमबो सरकारनि एसेबो गावनि नबथियाव न' लुनो थाखाय, माखासे गावनि न'खर खुंनायाव थोरसि लथा बायनो थाखाय दिनैसिमबो सरकारनि थाइसे थाखाबो हेफाजाब मोनाखै, जेरै अरनबारि गेजेरनिफ्राय थाइसेबो थाखा आखायाव मोनबोआखै, दिनै बिथांमोना आलाय सिलाय हर सान बेसेबांबा दुखु दाहाजोंनो हरनि समाव मोदै रथ' रथ' सोर नुगोन, जेरै गावनि दुखु दाहाखौ गावनि गोसो गोरबोआवनो लानो गोनां जादों। बिनि थाखायनो आं आसा खालामो साहित्य सभा आरो आबसुआ थाबैनो NLFBखौ सरकारजों सावरायहोनानै माखासे बर'नि राजनितिक दैदेनगिरिफोरखौ लोब्बा लाफानानै सरकारजों थाबैनो सावरायनानै NLFBनि माखासे थांखि बिथांखि, बर'फोरनि थांखि बिथांखि, जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि थाखाय जायफोर दिनैसिमबो सरकारनि थाइसेबो हेफाजाब मोनाखै आरो जायफोर नंखायफ्ला केसनि मुङाव सरकारा दिनैसिमबो केसखौ फोजोबनानै होआखै, बेफोरखौ आरो बर'फोरनि माखासे साननाय हनाय, बर'फोरनि थांखि बिथांखिखौ साहित्य सभा आरो आबसुआ थाबैनो राजनितिक दैदेनगिरिफोरजों सावरायलायनानै थाबैनो जाफुंसार होयो, बेखौ आं अरायसम आसा खालामो। नाथाय जों थोंजोङै जुदि सैथो खोथाजों जुदि सावरायोबा, सोरबा साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा गावनि व्यक्तिगत गोसो गोरबोजों, गावनि थैजों जुदि सिन्था धारना खोथाजों जुदि सावरायोबा, सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा गावनि थै आरो गावनि साननाय हनायजों जुदि सावरायोबा, सैथो खोथा रायलायोबा, आबसु आरो साहित्य सभाया सोरबा राजनितिक दैदेनगिरिनि थोननायावसो बिथांमोनखौ थाबैनो सावरायलायनानै लाबोफिननायखौ जोङो बुजिनो हागोन। आरो जुदि सैथो खोथाखौ जुदि बयबो सावरायलायोबा, साहित्य सभाजों आबसुजों जुदि बेबायदि थाबैनो मोननैजों सावरायलायनानै जुदि लाबोनो हादोंबा, बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हाजासे खुलुमो आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला आङो आरो खेबसेबाव आं निमाहा बियो। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव साहित्य सभा आरो आबसुआ बेबायदि साननानै जुदि हाथियार हमग्राखौ सावरायलायनानै लाबोनो हादोंबा, जोंनि बर' हारिनि गेजेराव हाजासे सैथो जुग दं होननानै जोङो गनायनो हागोन। नाथाय एसे थाब सावरायलायनानै NLFBनि दैदेनगिरिफोरखौ बा NLFBनि बिथांमोनखौ लाबोनो हानायखौ आङो राजनितिक माखासे दैदेनगिरिफोरनि आखाइ दं होननानैसो आङो आंनि गोसो गोरबोआव आं पार्सनेलि आं सानो। सोरबा राजनितिक दैदेनगिरिया बिटिआरनि थांखि बिथांखिखौ NLFB आफादा थायोबा जाफुंसारनाय नङा होननानै आबसुखौ आरो साहित्य सभाखौ सोरबा राजनितिक दैदेनगिरिनि थोननायावसो हांख्रायदों जानो हागौ, आरो थोनदोंबा बे मोजां, आरो बिथांमोना सोरबा राजनितिक दैदेनगिरिनि थोननायाव हांख्रायनायनि थाखाय हाजासे जोङो खुलुमनांगोन। आरो बेबायदि उननि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो हाथियारजों दावहा नांनायखौ मोजां मोना आरो उनावबो मोजां मोननाय नङा। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव हाथियारनि दावहाखौ रावबो लुबैला। माखासे सोमावसारनाया गुबुन गुबुन सोमावसारनाय दं। बर' हारिया खौसे जानानै सरकारखौ सोमावसारनायनि लामा दं। बिनि थाखायनो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा हाथियारखौ मालाबाबो बजबनानै लानायनि रावबो थांखि बिथांखि गैला।
जोंनि बर' हारिनि गेजेराव हाथियारजों सोमावसारनायखौ मालाबाबो रावबो हेफाजाब होला आरो खौसे जानानै जोंनि बर' हारिया दोंसे लामाजोंनो आगान सुरनायखौसो हास्थायदों।